गोजोन्थों गुड मर्निं एभरिवान नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजोंहाय बे बड'लेण्ड आम आदमी पार्टी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोननैसो फरायसाफोरनि थाखाय मोजां गुड निउज लाबोनो थाखाय सानदों आरो बेखौहाय नोंथांमोनहा बयनोबो शेयार खालाम जेन' बे सुजुग सुबिदानिफ्राय रावबो बन्चित जाया आरो जोंनि बर' समाजनि माखासे गुबुंले थासारिखौ आं लाबोनो सानदों आरो जोंनि सरकारनि माखासे जेंना जाबोरफोरनि बिसय आङो लाबोनो सानदों। दिनै सेथि नाम्बारावनो जोङो मोननो हागोन आङो दा उनावहाय भिडिअ क्लिपखौ लाबोगोन मा सुजुग सुबिदा सोरबा मेट्रिक पास जानाय आरो पिअ पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दानो सप्ता खनसेनि गेजेरावहाय 15 आगष्टसिमावनो बे सुजुग सुबिदाखौ मोनगोन आरो फिसा फिसा माइक्र' फाइनान्स बिजनेस खालामग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिसोरनोबो माखासे 30 लाखसो बा 30,000सो माइक्र' फाइनान्सआव मावग्राफोरनि थाखाय बिथांमोननोबो होनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि गाहाय मन्थ्रि बिथाङा बुंदों। बिनि थाखायनो आङो जोंनि बिटिआरनि माखासे सरकाराव थानाय बिथांमोनखौ आङो खावलायहरनो सानदों जेन' बिथांमोनहा बे सुजुग सुबिदाखौ जोंनि एसटिनि थाखाय आरो बर'नि थाखाय जे माखासे जेन' खथा हिसाबै जोंनि बर'नि माखासे स्टुडेन्टफ्रा जेन' आन्दाया आरो बेबायदिनो गासै सुजुग सुबिदाखौ जोंनि माखासे एसटि आरो बर' सुबुंफ्रा मोनो बेनिखौहाय फुरा क्लेम खालामनायाव जेन' बिथांमोनहा अरायबो सिगां जायो आरो अराय सम एसे फुरा जस खालामनानै दमजों माखासे खामानिखौ मावो आङो बेखौहाय कामना खालामनानै आसा बिथांमोननिसिम थादेरनाय थाबाय। आरो बेबायदिनो जोंनि न'खर आरो समाजावहाय मानि थाखाय गुबुंले गोनां जादों दानो जोङो भिडिअ ससियेल मिडियायावहाय आङो थाम्बनेइलाव लाबोबाय दानो सुइसाइड जानानै थैनो गोनां जाखो दिनैहाय जोंनि समाजावहाय एक नाम्बारनिफ्राय लानानै न'खरनिफ्राय लानानै आरो समाज दैदेनग्रा गामि दैदेनग्रा गावबुराफोर गोबां गोरोन्थिफोर दङ लेखा रोङै क्लास 1 2ल' फरायनाय गोबांथार गामियावबो दासिमबो गावबुरा बेबायदिनो माबा रोङाब्लाबो गावबुरा थैखांनायनि उनावबो बे न'खरनि मानसिफ्रानो राजा बंस हिसाबै गावबुरा जाबोलायनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जोंनि गामिनि गावबुरा बिराद मोजां बियो गोदोनिफ्रायनो मोजां सालायबोगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंनि समाजाव बेबायदि बांद्राय जोंनि गामियाव बेबायदि बांद्राय झामेलाया जाया आरो मोजां समाधान खालामनानै लानायखौ जोङो मोननो थाङो उन्दैनिफ्रायनो। दानो बेफोर जोङो न'खरावहाय जोंनि गोजोन थासारिया जायिया बेनो जाहैबाय जोङो टाइम होनो हालायै आरो न'खराव कनसाल्ट खालामलायनो हायियावनो बेबायदिनो सोरबा हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय आरो गुबुन हौवाया सोरबा हिन्जावखौ लानानै खारनाय बेबायदि जानो गोनां जादों। बिनिखायनो रुंसारि इन्डियान प्रेसिडेन्ट डक्टर एपिजे आब्दुल कालाम बिथाङाबो मोनसे बाथ्राखौ बुंलांदों आरो गोबां गेदेमाफ्रा बेबायदि बाथ्राखौ बुंदों जोङो मोनसे खामानि मावनो थाखाय जोङो स्टार्ट खालामनांगौ जोङो सरकारि साख्रियावबो जोङो 8 घन्टासो डिउटि खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरो बेबायदिनो गोबांथार मानसिया मिनिमाम खामानिखौ गोसो होनानै जुदि दैलिक नोङो 10 बोसोरसो 8 घन्टासो मावब्लानो बियो थैजासिम जालांनो हानाय बेबायदि केपासिटिया जायो जोङो मोनदांनो हायो रायजो राजाफोर। आङो माबा इक'नमिक्सआवहाय बेबायदिनो एकाउन्टेन्टआवहाय HR हिउमेन रिसार्चआव MBA कमप्लिट खालामनायखाय आङो माखासे बेबायदिनो डेभेलपमेन्टनि बिसयखौ आङो मिथियो रायजो राजाफोर आरो माखासे जोंनि समाजाव माबायदि गोजोन थासारि थाबोनांगौ आरो राजनितिका माबोरै खालामनांगौ आङो बेखौ मिथिगौ आङो MA पलिटिकेल साइन्स आङो बेखौबो मिथिगौ रायजो राजाफोर। नोंथांमोनहा बुंनो हागौ बिथाङा मा बखिलाबाय थादों मा बुंदों गोरों बायदि होननानै आङो MA MBA PGDCA कम्पिउटार हार्ड इन्जिनियारिं रायजो राजाफोर आङो दिनैहाय जोंनि समाजाव माखासे गोजोन थासारि आरो इडुकेसन लाइनावहाय दानो गोबांथार माबाखौहाय आंबो एसे सुबुरुन होनो हागोन बेखौ साननायनि गेजेरजों आङो बे मेडिटेसन माबाखौहाय मटिभेसनखौहाय लाबोनाय जादों। जोङो खमावनो जोङो 8 घन्टा खामानिखौ मावनांगोन रायजो राजाफोर आरो जोङो 6 घन्टानिफ्राय 8 घन्टा जोंनि देहाखौबो गोग्गो थासारि लाबोनो थाखाय जोङो मावथारनांगोन आरो जोङो देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जोङो योगा बेबायदिनो प्रेक्टिसफोर जोङो साख्रि मावग्रा आरो बेबायदिनो ओरैनो गारि घराजों खारख्रुबग्रा मानसिफ्राबो फुङावहाय बेबायदिनो योगा 1.5-2 घन्टासो मावथारनांगोन आरो खमावनो 2.5निफ्राय 3 घन्टासिम न'खरनो गावनि बिहि बिसानो होनो हाथारनाय बेबायदि जानांगोन। नोङो हाजार जेसेबांनाखि बिजि थाया मानो जुदि नोंथाङा दिनै बिजनेस मावनानै थाखाल' होननानै जुदि थाखानि खिबु खारनानै गाबोननि हिन्जावा जुदि
गुबुनजों खारोब्ला बेबायदिनि थाखाय जोङो गासैबो रुटिन वाइसै जोङो मावनो गोनां जागोन रायजो राजाफोर बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंनांगौ होननानै आङो दिनैहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो दानो जोंनि दैदेनगिरिफोरनिसिम आङो मोनसे खावलायहरनाय जोंनि जे जेंना सोलिगासिनो दङ क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाल जेन' बिनि गासै माबाखौहाय जेन' माबायाव ट्रेन्सफार खालामना लाफैनो जानाखि जोंनि बिटिसि एग्रिमेन्ट बा बिटिआर एग्रिमेन्टआवहाय बे मेडिकेल कलेजखौ लाबोबाय बे मेडिकेल कलेजनि गासै एकोमोडेसनफोरखौहाय इन्स्ट्रुमेन्टफोरखौ मिशनारिफोरखौ डक्टरफोरखौ जेन' एक्सट्रायै बिथांमोना खालामनानै लाबोयो जेरै जोंनो गोबांथार माबा नांगौ हस्पिटालफोर नांगौ दानो जुदि जोङो हस्पिटालावहाय मोजां डक्टर गैयिनि थाखाय जोङो बेबायदिनो नार्सिं हम बेबायदिनो गुबुन हस्पिटालावसो थांनो गोनां जायो रायजो राजाफोर दिनै दिल्लीया बिसि मोजां जाखो जोङो बेफोरबायदि सेन्टिमेन्टनि थाखाय जोंनि गासै बर'नि दैदेनगिरिफोर आरो राजनितिकआव थानाय मानसिफ्रा बेबायदि सेन्टिमेन्टआ थानो नांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर आरो बेबायदिनो गोबांथार भिडिअ भाइरेल खालामग्रा बिथांमोनखौबो आङो खावलायहरो जेन' बेबायदिनो गावनि भिउसखौ बारायनो थाखाय गावनि थाखा खामायनो थाखाय सानग्रा मानसिफ्रा बेबायदिनो जोंनि बर'नि माखासे बेबायदिनो लंथं फांथं आरो बेबायदिनो भाइरेलखौ जेन' खालामा जोंनि समाजनि गेजेरावहाय जेन' गोजोन थासारिया थायो आरो बेबायदिनो जोंनि बर' समाजाव थानाय बिबान मोननाय माखासे सुबुंफ्रा जेन' गामियाव थांनानै एसे माबाफोरखौहाय समाज दानायावहाय बेबायदिनो माखासे सुबुरन्थाइ बा मोनसे सेमिनार वाइसै खालामजानो आङो हास्थायो जेन' बिथांमोनहा जेन' बिबान लानानैल' जुदि थाया आरो बबेबा मोनसे जाहामेला जाब्लाल' बिथांमोनहा बेखौ समाधान खालामनो थाखाय फैया सिगांनो जुदि जोङो प्रटेक्सन दावहा नांनायनि सिगांनो जुदि जोङो प्रटेक्सन लानानै थाखायोब्ला बुलेट प्रुफफोर बायदि जोंनि गियानखौ लानानै थाखायोब्ला जोङो माबोरैहाय जोंनाव गुलियाबो बा जाहामेलायाबो जोंनाव सफैनाय नङा बेनिखायनो आङो बे फंनैसो बाथ्राखौ लाबोबाय आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालाम आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा सुजुग सुबिदा होनो थाखाय हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय इलेक्शনৰ সময়ত আমি নিযুত মইনা বুলি আঁচনি এখনৰ কথা উল্লেখ কৰিছিলোঁ এই আঁচনিখনৰ অধীনত এইবাৰ যিসকলে হায়াৰ সেকেন্ডাৰী পৰীক্ষাত পাছ কৰি আৰু মেট্ৰিক পৰীক্ষাত পাছ কৰি কলেজত নাম ভৰ্তি কৰিলে ছোৱালীসকলে 10,000 আৰু 12,500 টকা লাভ কৰিব এই আঁচনিখনৰ কাঠামোটো আজি কেবিনেটে মঞ্জুৰি দিয়ে যিহেতু আমাৰ এডমিশন বিলাক হৈ গ'ল আমি বিচাৰিছো যে অন্তত অহা 2 মাহৰ ভিতৰত যদি তেওঁলোকে পইচাটো পাই যায় তেতিয়া ছোৱালীখিনিয়ে নিজৰ পঢ়াটো অব্যাহত ৰাখিব পাৰিব কিন্তু আৰু এটা আমাৰ মাজত পৰামৰ্শ আহিলে যে নহয় একেলগে 10,000 টকা দিব নালাগে মাহত 1,000 কৈ দিব লাগে লাগিলে টকাটো 12,000 হওক কিন্তু মাহত 1,000 কৈ দিলে লৰা ছোৱালীখিনিয়ে টকাটো শিক্ষাৰ কামত লগাব কিন্তু একেলগে 10,000 পালে মোবাইলটো কিনি ল'ব পাৰে গতিকে এই বিষয়টো আমাৰ ৰনোজ পেগু আৰু চন্দ্ৰমোহন পাটোৱাৰীক লৈ আমি কেবিনেট কমিটি এখন কৰি দিছো অহা 7 দিনৰ ভিতৰত তেওঁলোকে শিক্ষাবিদসকলৰ লগত কথা পাতি আমাক এটা পৰামৰ্শ দিব যে মাহত 1,000 কৰি দি থাকিম নে একেলগে আমি 10,000 দিম এই সিদ্ধান্তটো আমি বেছি সময় দিয়া নাই 7 দিন দিছো কাৰণ 15 আগষ্টৰ দিনাখন এই আঁচনিখনৰ টকা 1,000 টকা কৰিয়ে হওক বা একেলগে 10,000 টকা কৰি হওক যিটোৱে হওক এই আঁচনিখন আমি অহা 15 আগষ্টৰ দিনাখন শুভাৰম্ভ কৰিব খুজিছো সেপ্টেম্বৰ মাহত আজি কেবিনেটে আৰু এটা অনুমোদন দিয়ে যে আমাৰ মাইক্ৰ ফাইনেন্সৰ লোন 25,000 টকা পৰ্যন্ত আমি এনঅচি দিছিলো এইবাৰ আমাৰ প্ৰস্তাৱ আছিল যে 50,000 টকা লোৱা লোন সকলৰ টকাটো আমি বেংকক ঘূৰাই দি আমি এনঅচি দিব লাগে এই আঁচনিখনো আমি আগষ্ট মাহতে ৰূপায়ণ কৰাৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছো যাতে আমি যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলো সেই কামখিনি যাতে হ'ব পাৰে আজি আমাৰ কেবিনেটত আৰু এটা বিশেষ সিদ্ধান্ত হ'ল
যে প্ৰচাৰ ভাৰতীৰ লগত অসম চৰকাৰে এখন মেমৰেণ্ডাম অফ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং কৰিছে, যাৰ জৰিয়তে 10 কোটি টকা ৰাজ্য চৰকাৰে খৰচ কৰিব আৰু প্ৰচাৰ ভাৰতীয়ে 10 কোটি টকা খৰচ কৰিব আৰু তেওঁলোকে অতিৰিক্ত যি টকাৰ প্ৰয়োজন হয় সেইটো প্ৰচাৰ ভাৰতীয়ে দিব। 52টা এপিসোডত লাচিত বৰফুকনৰ এখন তথ্যচিত্ৰ তেওঁলোকে প্ৰস্তুত কৰিব আৰু 52টা এপিসোড দূৰদৰ্শনত তেওঁলোকে প্ৰচাৰ কৰিব ইন অল নেশ্যনেল এণ্ড ৰিজনেল চেনেলছ। তাৰো আজি আমাৰ এমঅইউখনত আমি এপ্ৰুভেল দিছো। ইয়াৰ পিছত আমি আমাৰ যিসকল নিবনুৱা ল'ৰা ছোৱালীয়ে মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনিৰ অধীনত 2 লাখ টকাৰ লোনৰ বাবে আবেদন কৰিছিলে, সেপ্টেম্বৰ মাহৰ ভিতৰত 30,000 জন যুৱকক খানাপাৰাত একেলগে মাতি আনি আমি প্ৰথম কিস্তি 1 লাখ টকা দিবৰ বাবে আমি সিদ্ধান্ত লৈছো, যাতে আঁচনিখন বহল প্ৰচাৰ হ'ব পাৰে। অৰ্থাৎ খানাপাৰাত একেলগে প্ৰথম 30,000 যি সিলেক্টেড কেণ্ডিডেট আছে, প্ৰথম 30,000 সিলেক্টেড কেণ্ডিডেটক আমি একেলগে মাতি আনি আমি তেওঁলোকৰ প্ৰথম কিস্তিৰ ধন মুকলাই দিবলৈ আমি সিদ্ধান্ত লৈছো। ফাইনেলি 15 লাখ পৰিয়ালক 15 লাখ ব্যক্তিক আমি নতুনকৈ ৰেচন কাৰ্ডৰ সুবিধা দিবৰ বাবেও আজি কেবিনেটে সিদ্ধান্ত লৈছে। যে মূলতঃ কেবিনেট ডিচিশন এইখিনিয়ে কেবিনেট ডিচিশন আছিল, যিখিনি আমি মূলত